जेलाव थानाय एनडिएफबिफ्रा माने खोनादों। जाय सियाल बुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ। दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय, थांनोनो हायासै। माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला, रावबो राव होला, मा खालामनो? बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर फाब थालांगोन आंनाव। हिनजावाबो खारजाबावबाय, दिनै हिनजावबो गैला। ओइ बाहागि, नोंनि फुराना लोगो रायलायनोलै नै सनितपुरनि, एसे रायलायहरलाय नोंनो। हरलाय हरलाय, बाहागि। ओइ आयौ। नै। मोजां देहाफ्रा? दङलै बिदिनो, देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो। दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ। ओमफ्राय खबर सबर? खबर सबर दङलै, जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि, खामाय दामाय बेफार बानिज'बो मोजां नङा, सोलिदोंबाबो खस्थ' मस्थ'। आंनाबो गाज्रिलै खबरा। दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय। बेयावबो थांनो नंदोंमोन, थांनाय जायासै, थांनोनो हायासै। न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा माबानो हायासै। आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला, रावबो राव होला, मा खालामनो? जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर फाब थालांगोन आंनाव। थाबाय। आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय, दिनै हिनजावबो गैला। जेरैबो जारलासो दा। फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय। बिफा बोराया दिनैसिम, दिनै बिफा बोरायासो खामानि मावै मावै, हाजिरा मावै मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो। उफाय गैया, मा खालामनो? 9 बोसोराव 9 बोसोर जाबाय दिनैसिम। दाखालि खेबसे फैनानै थांबाय। बेखौ मा होलांनो हाखो आं मालाय, मा हरनो हानो? गावनो सोलिनो हाया आरो बिमा बिफाखौ मालाय आं माब्रै नायबावगोन? औ, सिङावलाय आरो नोंसोरलाय मारै सोलिनो? बिराद दुखुसो जानानै थाबाय। बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि बिराद गिदिर हांमा थालांसिगोनलै। औ, बे मोनसे थाबाय आरो दुखुआ। बेफोरबायदि मालाबाबो आं जाथिनि नाजानायाव बेफोरबायदि जागोनखौ आं मालाबाबो सानाखैमोन आरो। जाथिनि मावनो होननानै ओंखारदों, जा रोंगौ रोंगौ थिखौ लानानै, बेफोरबायदि जागोनखौ आं सानाखैमोन। आरो खोनाबावदों दाखालिबो ओरै सोरबा सोरखौबा न'खरनि गारजेनफोरखौ लिंहरदोंमोन जाहैदों। बे प्रमद बर'आ। आदसा, माबा बुंदों? माबा बुंदों माने, फार्स्टआव लिंहरनायफोरावथ' थाङाखैमोन जाहैदों। उनावहाय न'खरनि गारजेनफोरखौबो होनबायनो, मानसिफ्राथ' जेलनिफ्राय गबोबाय। बेनिफ्राय न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैनो हासिगोन मानसिखौ होननानै बुंहरबाय। ओमफ्राय दाथ' बिदि बुंनाय लोगो लोगोथ' आरो मानसिफ्राबो जाथि खुरमा बाय बाहागि गासिबो गामिनि रायजो राजा ज' ज' थांबाय। जेलनिफ्राय गबोबाय होननाय लोगो लोगो दाथ' होजोंहाय थांनाय लोगो लोगो माबा आर'नाइ सोनो नागिरबायनो। आर'नाइ सोनायाव नागिरनायाव बुंबायनो रायजोफ्रा, ओहो, जोंखौथ' मानो सोनो आर'नाइ? जोंखौथ' आर'नाइ सोलायलायनाय, जोंथ' जेबो खामानि मावाखै। नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय, गाव गावबागाव न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो। बिदि जादों आरो दाथ' आरो जों बोरै आर'नाइ सोजानो होननानै, जों नोंसोरो जायखौ सोनांगौ जेलाव थानायफोरखौसो नोंसोरो आर'नाइ सोनांगौ गबोयोब्ला, खिन्थु जों सोजाया होननानै बुंदों जाहैबाय। आरो मानसियानो गवाखै, बोरै गबाय होननानै आर'नाइ सोलाबायनो नागिरखो बिसोर माने बेनोथ' जादों दा। लांनो नागिरदोंमोन खोमा बेफोर माबाखौ। दा बेनिफ्राय होनबाय जाहैदों जोङो। आंथ' सिगां बिसोरखौ एनआइ केस नांदों होननानै मिन्थियाखैमोन। रायजो राजाफोर दासो आङो एनआइ केस नांदों होननानै मिन्थिबाय। दा बिसोरखौ बख'नो थाखाय आं आखायाव लाबाय होननानै बुंदों जाहैबाय बे रायजो राजानि सिगाङाव। बेनिफ्राय होनबायनो आरो ओमफ्राय सोरबा सासेया होनबावदों जाहैबाय बिसोरो बारा ओरैनो गबोखानांगौआबो बारा सम गैखाला, मथा मथि 1.5 बोसोरसो नांबावगोन, 1.5 बोसोरसोनि उनाव बिसोर गबोजोबसिगोन होननानैबो बुंदों जाहैबाय बिसोरो। बिसिम माबा बुंदों आरो बिसोरो। 1.5 बोसोरनि उनावसो गगोन। औ 1.5 बोसोरनि उनाव गबोजोबसिगोन बिसोरो, नांगासिनो दङ बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय। ओमफ्राय गारजेनफोरनो 5,000 5,000 फैसा राननानै हरदोंनो। बेनिफ्राय गारि भारा जाखिनि जेनेबा न'खरा जाय जाय गारजेना गारि भारा होनानै थांदों बिसोर माने बेसेबां थांदों गारि भाराया बेफोरखौ हरफिनदों जाहैदों बिसोरो। माबा मोनसे दंखोमा सिङाव ना मा होननांगौ जाखो, बोरै बुजिनांगौ जाखो? मानसिया गवागाराथ' बेनोथ' जादोंना दा। जोंबोथ' गावसोर सिगाङाव बुंबाय थानायखाय जोंबो आसा खालामदोंमोन दे हयथ' उनाव सिगां जानानै थांबाय खिजानि दा बर'नसिगोन खोमा होननानै जोंबो आसा खालामदोंमोन। आरो दा बे आसा खालामनायावबो जुदि आरो गावसोरो आरो बिसोर जेबो मावखायाखै होनदांलै, मावदोंबाथ' दासिमावबो माने बेफोरबायदि जानांगौ। खायसे बुङो लिडारफ्रा उखिल हमबाय खामानिया सिङाव सोलिगासिनो होनना बुङो। ओमफ्राय खायसे बुङो लिडारफ्रानो आरोना, खायसे बुङो सासेया बुङो माने बेखौ गावबागाव न'खरनियासो माबा खालामनांगौ। बबे मोनसे लामाजों थांनांगौ जाखो? दायो जुदि उखिल हमदोंबाथ' मेरला बयनि सासेया मोनसे बुङो सासेया मोनसे बुङो लिडारफ्राबो। ना बेनोथ' जेनेबा उखिल हमदोंबाथ' दाथ' जोंनिया उइटनेसानो सोलिगासिनो दङ। दिनैसिमथ' उखिलाथ' नुजानांगौ ना, क्रस खालामनांगौ ना उखिलाथ'। साखिया उइटनेस पस्टआव सहैनाय लोगो लोगो प्राइभेट उखिल हमदोंबा बेथ' माबा गानांगौ ना। अ सहैनांगौथ' आरो। दाथ' गैयाना, जोंथ' नुवाखैबो। जों बेफोरखौबो जेबो नुवाखै। ओमफ्राय दायो नोंसोरो बाहेरायाव दं आरो ना? औ जों दा माबायाव कर्टआव फैदों बाहायो। आচ্ছা आচ্ছা, एसे ब्रेक मोनदों खोमा ना? दङ बिदिनो एसे दसे जिरायग्रांलाबायनानै दङ, दसेनि उनाव थांसिगोन जोङो। दुखुलै बाहागि, जेरैबो बबेजों मा खालामनो। उखिल हमनानै नांनो होनबाबोथ' जोङो हाला, थाखा फैसाबो गैया, बबेजों मा खालामनो। बिमा बिफायाबो मालाय बहानि मा मोननानै होफैगोन। गाव गावसोरनो न'खराव हाजिरा मुजिरा मावनानैसो सोलियो बयबो। दा बबे थाखा बे थाखाखौ फिसा फिसौखौसो फोरोंगोन ना जोंनोसो जानाय होफैगोन। रावबो हनै नायस'नाबो। दुखुजोंनो सम लानानै मा जायो जोङो, जेबो साननानैनो मोना आरो लामाफोरखौनो मोना। जायखिजाया फन हरनानै रायज्लायनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदोंलां गोसोआव। औ औ औ दे होमबा बाहागि नै बेजों रायज्लायफिनदो। ए दे औ बाहागि रायज्लायनो मोनना मोजां मोनबाय ना? बिराद मोजां मोनदों। सुबुंनि गेजेरजों खोनादों जाय सियाल बुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ, बै सियाल बुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय। Thank you. Thank you sir.